बिद्यासागर रामसियारि नोंथां आरो जौसाङाव थानाय गासै मानगोनां आब' सार आरो जौसांनि उनथिंजाय जिरायनानै थानाय मानगोनां आंनि फरायसुला फरायसुलि फरायसा लोगोफोर जायखिजाया समा गोबां जाबाय बेनि अनगायै बिजिरनो हानाय हुदाबो बा गोहोबो आंनियाव गैखाया। खन्थाइगिरिया खन्थाइ लिरो, बिजिरगिरिया बिजिरो, खोनासंगिरिया अराय खोनासङो आरो थुनलाइनि मोजां मोनगिरिया मोजां मोनो। बे बिथिङाव खन्थाइखौ बिजिरनानै होनो हानाय गोहोआ आंहा गैखाया। आं खन्थाइ लिरो, आं निजेनो मिथिया आंनि खन्थाइया खन्थाइ जायो ना जाया। माब्लाबा सारमोना बेखेवनानै होब्लासो आं सानो बेबो नंमारगौना खन्थाइ, आंबो खन्थाइ जायाखैसो सानदोंमोन। गुद बयबो खन्थाइगिरि बा लिरगिरिनि गोसोआव गिदिर लिरनायाव बे जोंनिया जाखांफैयो। सासे लिरगिरि बा खन्थाइगिरिया गागि जानायनि आगोल गोदानै सोलोंखायो। रावबो गागि होननानै गागि सिनायथिखौ लानो हाया बा गाव मिथिया गाव बेसेबां गागि आरो गाव मिथिया जे गावनि लिरनाया बेसेबां साबजानाय आरो सोरनि मानदान्दालिजों बेसेबां गोजौ थाखोआव बिजिरजानाय। जायखिजाया आं खन्थाइबो बिजिरा, आंनिनो गुरु खन्थाइनि गुरु सार खगेन रामसियारि दंखायो, जाय बिथाङा आंनि लिरजेननाय समाव आंनि खन्थाइफोरखौ बिजिर जायिखौ जायि जानायखौ जानाय होननानै खन्थाइ जथुमफोराव आसि दिन्थिनानै होयोमोन। बिथांमोननि आसि दिन्थिनानै होनायावनो दिनै आं नैबे बुब्लिसिम सफैदों। आं दिनै बे बुब्लिसिम सफैनायनि गुबै बिथिङानो जादों रामसियारि सारमोननि नाजानाय, बिथांमोननि मेगाजिन दिहुननाय नोजोरनि जोहैनो बिद्यासागर रामसियारि सार, देवबार रामसियारि सारमोननि मेगाजिन नोजोर दिहुननायनि जोहैनो आंनि दिनैनि बे बुब्लि बे बिथिङाव लिरनायनि बिथिङाव आंनि बैसोआ जोबोर खमथारखा। आं उन्दैनिफ्रायनो माब्लाबाबो लिरनायनि बिथिङाव आखाइ होआखैमोन। आं सानोमोन नाथाय आंबो बेबायदि लेखाफोराव लिरनानै दोननो हानायमोनब्ला, आंबो बेबायदि लेखानि जोबोद थानायमोनब्ला आं बहुत मोजां मोनगौमोन। बे साननाया आंनो दंखायोमोन। ओंखायनो समा आंखौ थिनदोंमोन जानांगौ। फैयै आंनि जे आधा लाइफ बे आधा लाइफ खिनियाव आङो खोलोमखौ दैनो थाखाय खाबु मोनबाय। आं दा बिजिरखाया जिहेतु आं जोंनि गोदान लिरगिरिफोरखौ बा जोंनि जाखांफुनाय जोंनि हिनजावसा लिरगिरिफोरनि थासारियाव बिखेखै हौवासाफोराथ' प्लेटफर्म मोनखायो, मोनफ्रोमबो बिथिङाव दावगानो थाखाय खाबु मोनखायो। नाथाय आइजोफोरा बा हिनजाव माहारिया गासै बिथिंखैबो जों गादबनानै दोनजाखायो। दिनैबो थिग जेरै दिनै आं फैनो समाव बुब्लियाव दाखालिनिफ्रायनो मोजांखा, आं प्रग्रामाव थांगोन नाथाय दिनै ओरैबायदि आं फैनो गोनां बुब्लियाव आंनि मुदानो चेन्ज जाबाय जे आङो थांलिया नामा, आं थांनानै मा बुंहैनो। बेयो जाबाय जोंनि आइजो माहारिनि संसाराव जाफ्लेबाय थानाय गले गले मोनदांथिनि खायसे डमिनेट खालामनानै दोननाय मोनसे बुब्लिनि बेयो थासारि, आइजोफोरनि जिउआव जाबाय थानाय मोनसे थासारि। ओंखायनो आं बुंगोन दिनै फैगोदान जोंनि लाइमोन लिरगिरिफोरा माब्लाबाबो सोरनिबा फिसा होननानै नङा सिनायथि जानाङा, सोरनिबा बिसि होननानै सिनायथि जानाङा, सोरनिबा बिनानाव, सोरनिबा बिबाजै होननानै सिनायथि जायालासिनो
मोनसे जातिखौ गोग्गो खालामनो थाखायब्ला बांसिन अबदान थायो आइजो माहारियाव। आइजोआ सासे आइजोल' नङा, सासे गिबियाव जों सासे हिनजावसा लाइमोन, बिमा, बिहामजो, बेनिफ्राय जायो बिखुनजो, बेनिफ्राय जों जायो बिबै बिबौ। जाय माहारियाव आइजोफोरनि दावगानाय गैया, जाय माहारियाव आइजोफोरनि रोंगौथि गैया, बे माहारिया माब्लाबाबो मुंदांखा मोनसे माहारि जानो हाया। जायनि थाखाय दिनै जोंनि माहारिया आइजोफोर सानसेनि थाखायनो आइजोफोरखौ गादबनानै दोननायनि थाखायनो जोंनि माहारिया गोबां उन जानानै थादों होननानै आं सानो, बे आंनि मोनदांथि। ओंखायनो जोंनि गेजेराव जिहेतु लिरगिरिफोरनि अनजिमाया खम, गोराफोरनियाथ' दंखायोआनोसै, आङो दा आइजोनि बिथिङाव लिरगिरिफोरा जोबोद खमखायो। दिनै जों जांख्रिखांनांगौ, गादब जानायनिफ्राय जों उनफिननानै थानांगौ। जों अराय सानफ्रोमबो गावखौ राफोद खालामनानै जोंनि थांखियाव सहैनांगौ। बे बिथिङाव आं बुंगोन जे दिनै सोनाब साइडथिं लिरनायनि बिथिङाव आइजोफोराबो बे बिथिङाव जोंनि सानजानिफ्राय बिथांमोनजों लोब्बा जाहैनो हायाखै, दासिमबो गोबां खम। बे बिथिङाव जे गामियाव गोग्लैनानै थानाय जोंनि गोरों आइजोफोरा जाय लिरनो खाबु मोना, जाय गावनि रोंनायखौ दिन्थिनो खाबु मोना, बेखौ जोङो माबोरै प्लेटफर्माव लानानै जोंनि लिरनायखौ माबोरै डेभेलप खालामनो हायो, बेनि थांखिमोन। बेनिखायनो थांनाय बोसोरजों साहित्य एकाडेमि प्रग्राम गानो थांनायाव अकस्मातैनो हरखाबै जों एयारपर्टआव रायज्लायनानै मोनसे थांखि लादोंमोन जे जोंबो आइजो लिरगिरि ग्रुप दानानै जोंनि गोग्लैसोनानै थानाय बा गामि ओनसोलाव थानाय आइजोफोरखौ बोखांनानै जों बेबादि प्लेटफर्माव लानांगोन। मानोना जों जेब्ला बेंगलनि वमेन राइटार्स मिटआव थांदोंमोन, बेयाव गोबां गुबुन हारिनि आइजोफोरा गोबां स्मार्टखा आरो गोबां गोरोंखा। बे बिथिंखौ नायनानै जों जोंनि बर' माहारिनि आइजोफोरखौ लिरनायनि बिथिङाव जोबोद उन जाना थानायखौ नुदोंमोन। गोबाङानो सानो गोजौ थाखो गोदान लिरगिरिफोरा जोंनिया गोरोन्थि साननाय दं, एसे बेले बेजे जानाय दं। लिरनाय लोगो लोगोनो मुंदांखा जानो लुबैयो। मिथिंगाया मिलौदो मेथाइ रोजाबदोंमोन, सोरांनि बिलाइजों बिदिन्थानि खारथाय, आदरै सुयो सिफुं बांसिया। सोरांनि बिलाइजों बिदिन्थानि खारथाय, आदरै सुयो सिफुं बांसिया। सेरजा रुवाबुयो बिनि गारांफोरा लोहाबो, सेरजा रुवाबुयो बिनि गारांफोरा लोहाबो। खोमसिया जायो समायना अखाफोरनि मोब्लिबजों। हरनि जौसाङाव दा आन्थोर जयै मिनिनाय, हरनि जौसाङाव दा आन्थोर जयै मिनिनाय। जेराव मोन्थाइफोरा मोसायो, बुब्लियाबोयो देंखो, रिंगाफोरा हान्थियो। बुहुमा जोनोम जानायनि आगोलावनो लाइमोन जाखाबायमोन मिथिंगा। बुहुमा जोनोम जानायनि आगोलावनो लाइमोन जाखाबायमोन मिथिंगा। अब्ला आं आइनि गोरबोआव थानानै गाबोननि सोरांखौ लामा नायदोंमोन, आरोबाव मोनसे बुहुम दानो समानथायनि। अब्ला आं आइनि गोरबोआव थानानै गाबोननि सोरांखौ लामा नायदोंमोन, आरोबाव मोनसे बुहुम दानो समानथायनि। आन्दायनाय बबे गोदौगिनाय दै भहराव नों आंखौ होननानै फोमोननायनि आगोलावनो आंखौ अरां खालामखाबायमोन। गोदौगिनाय दै भहराव नों आंखौ होननानै फोमोननायनि आगोलावनो आंखौ अरां खालामखाबायमोन। रोदोम रोदा सोदोबनि रोदाफोरा फान्थे फान्थे बोहैदोंमोन सिमाङाव नुफेरै मोगथां। सिग्नेल महरै नोंनि खैफोदनि बबे मिथिसहाय देवालियाव
बुब्लि ओजों जोंनि सानदो बोदा फरायथिनानै सानथौनि लिरां ओजों समनि जाब्रबथायाव फासिनांनाय मोनसे बुब्लि मोनसे गोरबो जायनि थाल्ला हाबायाव सोदोबफोरा आंखौ ओरैनो मावदों नेटवर्कनि खारथायाव सोदोबनि आन्दायनाय खोनाफा बाथा नंखायनो सैथो जेराव दाहाफ्रा फावथिना खालामो खोमसियाव मोब्लिबफोरजों गाबोननि सोरांखौ लामा नायनानै जेराव दाहाफ्रा फावथिना खालामो खोमसियाव मोब्लिबफोरजों गाबोननि सोरांखौ लामा नायनानै जोब्बाय थारैनो दिनै आंबादि नेहातखौ बेबायदि जौसाङाव लाबोनानै फरायसाफोरनि गेजेराव लाबोनानै आरो नोंथांमोननि गेजेराव लाबोनानै आंखौ फंनैसो आंनि गोसोनि सानस्रिखौ खन्थाइ बिजिरनाय नङाब्लाबो गोसोनि सानस्रिखौ बुंनो खाबु होनायनि थाखाय थमा गुदि बर' थुनलाइ आफादनिसिम आंनि रोजा रोजा साबायखर थाबाय आरो जिल्ला आफादनिसिमबो आंनि सिबिनाय थाबाय आरो गोसो गोथांनानै खोनासंनायनि थाखाय आंनि आंगो फरायसाफोरनिसिमबो आंनि सिबिनाय अननाय आरो हामलायनायखौ बावहरनानै आंनि बुंनो गोनां फंनैसो नेहात बिबुंथिखौ बेखिनिजोंनो फोजोबबाय।